हेलो लोगोफोर दिनैहाय आरो गुबुन मोनसे ब्लग लाबोफिननाय जाबाय एक्चुअली दिनैहाय मा जायगा होनोमोनलाय बेंटल हा रानी सुन्द्रि नावघाट बेंटल बावहाय फैलायबाय ओमफ्राय ओरैहाय दालांखौ नायनि मा अबस्था बै बे नावानो बैखौनो सोलिगोन दा बै नावानो दा फैगोन बोसोराव देग्लाय दैज्लाङाव नावा मा अबस्था नायनि जोंनिया बावहाय ओरैबायदि जारलाखा नै दालाङा फाथाबारि ओरै थांबाय फाथाबारि ओरै थांलायबाय आरो बेंटल ओमफ्राय नावखौ एसे नायहैनि बे जाहैबाय फैगोन देग्लायनि बोसोरावहाय सोलिगोन जाहैबाय आरोखि बे नावखा गंनैया ओरै बे गंसे ओमफ्राय ओरैहाय गंसे बे दैयावनो सालायगोन बे नावखाखौ बावहायनो मालाबा मानसिफोरा दै गांस्रोदलायो बे दैयावनो नावा बै सिगाङाव बेलथायना होयोना बिदि आरोखि बे दालाङाव 20 थाखा खरि लानाय जायो बे दालांखौ जायफ्रा बानायदों बिसोर बे औवानि खरसखौ बोखांनांगौ नालाय ओंखायनो 20 थाखा खरि लायो मानसि सासेयावहाय ओमफ्राय ओरैहाय फाथाबारि थाहैबाय थिंबाय बावनांगौ थिं दंबा बाथाम दंबा मिस्ट्रिफोरनो 35,000 जेनेबा ओमफ्राय बे मेम्बारफोर बिदों जेनेबा 3,000 मेम्बारफोरा बेसेबां 3,000 बिदों 38,000 बेसेबां बिदों मेम्बारफोरालाय 3,000 गाहामैहाय उनावहाय नोंसोर हरबाय ए लास्टआव हरनायसै आरोखि सोरबा सोरबालाय थाइसे एक नयाबो हरना लांसै होनबावदों मानोथो हरनांगौ जाखो आरो मोनजाखायाबो ना बिसोरो औ बर'नाल'सो होनांगौ जायो नोंसोरनो लुलाय गावबा गावनो बिदिनोखारा गावबा गाव लुनायनिखा लुनायालाय एक्सुवेलि आं मानो फैदों बे जायगायाव मानो फैदों ओमफ्राय आरो फाथाबारियाव आं मानो थांगोन बेखौ नोंथांमोननो फोरमायनाय जायाखै अखा हादोंब्लाबो दानि अखाखौ बारा सिजाया दै जै सिजाबाय गगा मोनो ना मा आदा होनांगौ ना फंबायमोन होनांगौ बै सासेखौथ' बिदा लिंनांगोन आङो ना मा नों बावहाय खय मास जाखो बावहाय बे दालाङाव बेबो थाखायोलै जों दैज्लाङावबो नाव सालायो बोसोर ओमफ्राय दैज्लाङाव नावखौ नोंसोरनो जावखायो ना मा नोंसोरनो मिथिखागौ नोंबो जावखायो दा थायो आं थाया मानो थाया गारि गंसेयाव खय थाखा खरि लायो गारि गंसे माने दा जेनेबा बाइक गंसे थांबाय बेयाव सिंगेलावहाय 20 थाखा आप डाउन ओमफ्राय दाबलिंला 30 थाखा दाबलिंबा सिंगेलावहाय सिंगेलाव 20 थाखा 20 थाखा होमबालाय थारमाने थांनाय फैनायखौ लाखानायसैमोन आरोखि 20 थाखायाखौ थांगोन आं दा फैगोन फैनायालाय आरो सासेबाव एक्सुवेलि लोगो सासे फैबावगोन आं बेखौ नेगासिनो दङ दै नों बावहाय नोंसोर साजायलाजोबदोंमोन नामाब्रा बावहाय बिबार बागान दंबावोमोन ओरै बागान एसे दंबावोमोन रानबाय ओरैबो ओमफ्राय एसे दंमोन बागानानि बिबार बागानाव सु बागानसो जानो हमबाय नै बिबारा गोजानो बारदों मोनसे गुबुन जातनि मैथानो माबा माबिनो बेफोरबायदि दंलाबायो ओमफ्राय बे दैयावबो बै बैग्रि बारिफोर दङना बेफोरावहाय माने बैग्रिफोरबो मोनजायो ओइ जायखौ नेदों नै लोगो मोनबाय दै आं जायखौ नेदोंमोन ना बे मानसिखौ लोगो मोनलायबाय ओमफ्राय ओरैबायदि धुलन्तर मोनथाम फाग्ला एनडि बिनिनो हिनजाव मोनाखै दा बेयो दाबो हिनजाव लायाखै बे हिनजाव लायाखै मानसिया हनै मारामनो खानाय फुजोबबावबाय माला लागोन नोंना नेक्स्ट बोसोराव हा नेक्स्ट बोसोर गया हरदो दे गया ओमफ्राय कुवारि मास्टार बाव कुवारियाव सानसेयाव बियो माबा दांबावो 5,000 खरि दांबावो नों फन हरदोंमोनब्रा ओमफ्राय मानो थांगोन नों फाथाबारियावलाय बेफोर दं मानसिफोर थाखोब्रा बे मा लाजिदों साला सुवाना गय जाग्रोनोसै फैयै आङो फाथाबारि डिमापुराव मोनफैलायबाय ओमफ्राय दा बिनिफ्राय भिडिअखौ बावहायनो फोजोबगोन आङो ओमफ्राय सापागुरिसिम डिमापुरनिफ्राय फाथाबारि डिमापुरनिफ्राय सापागुरि थांफिनगोन आं थांनानै दा ओमफ्राय मानो फैदोंमोन एक्सुवेलि आं बेखौ कमप्लिट खोन्थाजोबनो हानाय नंला फाथाबारि डिमापुर गामि अजित बसुमतारी ना मामोनलाय
अजित बसुमतारी बिनि न'आव आं दंफैयो खिन्थु अजित बसुमतारीनि न'आव मानो फैदों खिन्थु माखासे जाहोननि थाखाय आं फैदोंमोन ओमफ्राय बेखौ खोन्थाजोबनो सानाखै आरो खोन्थानायबो नंला लासैनो उनावहाय मोनथिगोन बेखौ मानो फैदों आरो मा खामानिनि थाखाय फैदों बेखौ नेक्स्ट भिडिअ'आवहाय लाबोनो हानाय बायदिबा लाबोनोसै ओमफ्राय लाबोनो हाया बायदिब्ला लाबोला ना मा होनना बुङो माबा एटम बम बिनि नामा एटम नंगौ मिस्टार एटम नंगौ ओमफ्राय नोंथ' बावहाय फैनो ओरैनो फैथाराखै फैदों निसय मोनसे खामानि थाखाय फैदों खामानिनि थाखाय ना मा माथो खानाय फुबायब्रा नोंलाय हाबा लाया मा लायानो दानो खानाय फुरुब्लालाय बोरै जानांगौ मोनबायलै सार मोनबाय हिनजावबो लाया माबो लाया थाबनो बैसो जाना थालाय लांबाय खालमासि लानोसै ब्रा हा खाफालाव जेखौ गोलैयो बेखौनो लानोसै सोरखौबा गोसोथोनाय दंखायो नामा नोंहालाय गोसोनाय गैया ओमफ्राय बेहा बेचेलर दे ओमफ्राय सोरबाया जुदि बेखौ नांगौबा एसे पस्टआ खालि बिहा ओमफ्राय पस्टखौ माबा लांदां जायगा दङ ओमफ्राय फिलआप खालामनो हागोन फन नाम्बार होनो हागोन लायोब्ला फन नाम्बारा नों होना होबानो जाबाय नोंनाव दंखायो बेहा बेचेलार गोसो सिख्लाफोरजों गोसो थोलायनोबो रोङामोन ओमफ्राय दासो एसे एनै मबाइल गिदिर दांनानै फेसबुकआव सिख्लाफोरखौ एदावहरनो गोरों जाबाय ओमफ्राय दा फैगोन बोसोराव लासिगोन जाहैबाय थ' आंनि अफि ब्लग चेनेलखौ बे फाथाबारियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय